हेलो गाइस वेलकाम टू माय यूट्यूब चैनल नोंथांखौ आंनि यूट्यूब चैनलाव बरायबाय ओमफ्राय नोंथांमोननि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जानो हागौ थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलादो स्किप खालामाजासे ओमफ्राय बे साननैसोआव भाइरेल जानाय फेसबुक यूट्यूब नायबानो भाइरेल नुयो ओमफ्राय बे भिडिअनि क्लिपखौ आं नोंथांमोननो स्क्रिनाव ससे होगोन बे भिडिअनि क्लिपखौ नोंथांमोना नायना लाग्रोदो ओमफ्राय बेनि उनाव नोंथांमोनजों फिन आरोबाव लोगो मोनफिनो आरो बिदिब्ला नायना लाग्रोदो लोगो अभी मजा आएगा ना भिड़ो रुको जरा सबर करो बोला धक्का बुक्की नहीं करने का आराम से लेने का हाँ ये सब क्या देखना पड़ रहा है अच्छा है मैं अंधा हूँ नोंनि पार्टनारा साबेसे दं बिदिया सोर साबेनो सोर साबेया अफाय नोंखौ सिरि था होनदां साबेसे दं नोंसिनि टिमा साबेसे दं नोंसिनि टिमा अबे साले जो माफ करना मैं मुझसे मैं इधर उधर निकल जाता हूँ खत्म बाय बाय टाटा गुड बाय गया।